Hello friends, नोंथांमोना मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ एनालाइसिसबो होनथावा, नलेजबो होनथावा, नाथाय बे भिडिअआ जानो हागौ नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे हेल्पफुल जागोन। बेवहाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो थांदों जे रनज पेगु बिथाङा मोनसे बाथ्रा होनदों मा स्पेशल टेट फर बर' मिडियाम, स्पेशल टेट फर बर' मिडियाम, स्पेशल बेवहाय मोनसे सोदोब दं स्पेशल। स्पेशल माने मा बुजायदो बेखौथ' क्लियार नङा। निश्चय जेब्ला एग्जामा जागोन COVID-19 नि कन्डिशना जेब्ला मोजां फैगोन जानो हागौ अब्लासो बेखौ खुंनाय थांगोन। बे एग्जाम खुंनायनि पारपसखौथ' गासैबो बर' सुबुङा मिथिखागौ जे जोंनि बर' मिडियामनि स्कुलनि कन्डिशना माबायदि भेकेन्ट दोङो, बेबायदि गोबां बाथ्रा दोङो नङा होमबा। आसामा जि टेट खुङो बै टेटजों जोंनि बर' मिडियामनि स्कुलफोरखौ टिचारजों नांगौखिनिखौ सुफुंनो हाजोबाखै बा हानायबो नङा होननानै आं सानो। बेयाव माखासे माने क्राइटेरिया दं। दिनै आं नोंथांमोननो बे क्राइटेरियानि बाथ्राखौनो बुंगोन। आं नोंथांमोननो जेबो नलेज होआ, बेवहाय माखासे बर'नि सोलोंथाइनि सोमोन्दैबो बाथ्रा बुङा, एसेबां नलेज गैया। नाथाय फिउचारफोराव आं माखासे स्टाडि खालामनायनि उनाव बेफोरनिबो भिडिअ लानानै फैगोन। दा आङो बेफोरखौ स्टाडि अबस्थायाव दोङो माखासे बाथ्राखौ, जेरै BTR रेकर्डनि 6.3 दफा बेफोरावबो माखासे सोलोंथाइनि बाथ्रा दं नङा होमबा। बेखौ गासैबो बर' सुबुंफोरानो मिथिखागोन, नाथाय आंनि नलेजआ बेफोराव दाबो क्लियार जायाखै। बेनिखायनो नोंथांमोन आं माखासे सोलोंथाइनि नलेज दिनै सावराया, जास्ट आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंगोन स्पेशल टेट फर बर' मिडियाम बेवहाय क्राइटेरिया मा जागोन, मा जाहोननि थाखाय आसामा खुंनाय टेट एग्जामाव माखासे बर' सुबुंफोरा एन्ट्रिखौनो जानो हाया, माने फर्म फिलआपखौनो खालामनो हाया, साबमिटखौनो खालामनो हाया। एन्ट्रेन्सआव जिरायनायाथ' गोजाननि बाथ्रा, नाथाय जों जिरायनायनि सिगां जा फर्म फिलआप जायो बेखौनो जों खालामनो हाया। बेनि मोनसे जाहोना जाबाय माखासे क्राइटेरिया, पार्सेन्टेजनि क्राइटेरिया, BEd DLEd नि क्राइटेरिया। बेबायदि माखासे क्राइटेरिया दं। बे क्राइटेरिया माखासेनि थाखायनो मा जाहैयो, जोङो एन्ट्रेन्सआव जिरायनायनि सिगांनो जोङो आउट। दानियाबा कुइसना जाहैबाय जे बै जा स्पेशल टेट, जा स्पेशल नाम होदो, बै स्पेशल टेटआव क्राइटेरिया मा जागोन। प्रमद बर' सारा, जोंनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' सारा इलेक्शननि सिगाङाव माखासे बाथ्राखौ बुंदोंमोन, इंगित होदोंमोन मा विदाउट एनि क्राइटेरिया, विदाउट एनि क्राइटेरिया, जेबो क्राइटेरिया गैयालासेनो मा जागोन टेट खुंगोन बा भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन, बेबायदि माखासे बाथ्रा बिथाङा होनदोंमोन। विदाउट एनि क्राइटेरिया, विदाउट एनि क्राइटेरिया स्पेशल टेटआबो जागोन ना जाया। जुदि क्राइटेरिया लगायो, मानो होनोबा जोंनि इन्डियानि एजुकेसन सिस्टेमाव माखासे क्राइटेरिया दं। बै क्राइटेरियाखौ प्रमद बर' सारा माखासेखौ गैया खालामनो हागोन ना हाया, माखासे दफाखौ गैया खालामनो हागोन ना हाया बिथाङा। हायोबा जोंनि बर' मिडियामा बै फैनाय 5 बोसोरावनो जोबोर गोजौ लेभेलाव थांगोन होननानै आं सानो। जुदि बै माखासे क्राइटेरियाखौ गैया खालामनो हायो, अब्लानिया आं मोनसे बाथ्राखौ फोथायनाय दं, जोंनि BTR ओनसोलावनो जा आउट अफ BTR ओनसोलावनो जा गासैबो बर' मिडियाम फरायसालिफोरा जोबोर स्पिडआव डेभेलप जागोन होननानै आं सानो। मानो होनोबा ओरैबायदि टिचारनि अभाब, साइन्स टिचारनि अभाबखौथ' बुंना फोजोबनो नाखाया, बेथ' गोदोबो दंखायो दाबो दंखायो। ओरैनोबो बर' मिडियामनि सुबुंफोरा साइन्सआव फरायनाया जोबोद खम, आरो बेबो रयेल माने रयेल BSc नङा होमबा, मेजर लानायानो जा रयेल BScआनो जा, बेबायदियाथ' आरो खमबाव। जाखिनि क्राइटेरिया दं टिचार जानो थाखाय, बे क्राइटेरियानि सुबुङा ओरैनोबो खमखा। बेनि लोगोआव जुदि टेटनि क्राइटेरिया माखासेखौ जुदि एड खालामनानै होयोब्ला माखासे मानसिया होनोनो मोनखानाय नङा। नोंथांमोना साननो हागौ बे चान्सआवनो BEdखौ ला DLEdखौ ला, बेबायदि माखासे सुबुङा बोसोन होनो हागोन। नाथाय BEd आरो DLEd नि मोनबेसे इनस्टिटिउसन दं, मोनबेसे फरायसालि दं, सरकारि कलेज मोनबेसे दं BEd DLEd होनानै, मोनबेसे बेबायदि इनस्टिटिउट दं जोंनि आसामाव। BTR ओनसोलावथ' जिर' होनबाबो भुल गैया, बबेबा मोनफा मोननै जायगायाव दं, गसाइगाव दं, क'क्राझार दं, आरो बहा दं आंथ' मिथिया। आरो जा मोनफा मोननै दं बेबोथ' रियेल नंगौना नङा। आरो मोनसे बाथ्रा, जा गंफा गंनै BEd नि इनस्टिटिउसन दं, DLEd नि इनस्टिटिउसन दङ, माने बिथांमोना खुगा सिखानानै थायो। लुटका फेक्टरि, लुटिनायनिसो फेक्टरि बिथांमोना, खुगाखौ सिखानानै थाङो लाख। जुदि आदार इउनिभारसिटि बा 1 लाख, जुदि आसामनिनो बा गुवाहाटि इउनिभारसिटि बा 40,000, बायदिसिना क्राइटेरिया लगायनानै एडमिसन होयो। फारसेथिं पार्सेन्टेजनि बाथ्रा फैबाय, BA आव बेसेबां पार्सेन्ट, हायार सेकेन्डारियाव बेसेबां पार्सेन्ट, मेट्रिकआव बेसेबां पार्सेन्ट, बेबायदि माखासे पार्सेन्टनि बाथ्रा फैसिगोन। मेट्रिकनि पार्सेन्टखौ नांगोन ना नङा बे बाथ्राया क्लियार नङा, नाथाय बेबायदि माखासे पार्सेन्टखौ नायनानै मेरिट लिस्ट बानायो।
स' बेबायदि बिथिङावबो आउट जालांलायबाय स' इनस्टिटिउटआ जोबोर खम जानायनि थाखायनो बेबायदि सृष्टि जादों स' बिएड डिएलएड लानांगोनबाबो मा जानो इनस्टिटिउटआनो गैयाबा मोनसे इनस्टिटिउटआव 30 जन बा 100 जनखौनो हमबाय 100 जन थाबाय सिट केपासिटिया मा बर' मिडियामाव 100 जनल' फोरोंगिरि नांगौ मोनसे फिसा एरियायावनो मोनसे तामुलपुर बायदि फिसा एरियायावनो जानो हागौ 100निख्रुइ बारा फोरोंगिरि नांनो हायो बर' मिडियाम स्कुलाव अब्ला बेबायदि बिथिङाव मोनसे मोननै इनस्टिटिउट जानो हागौ बिएड डिएलएड होजोबनो हागोन स' आं सानो बे बिथिङाव प्रमद बर' सारा गाव इलेक्सननि सिगां जाबायदि बुंदोंमोन बेबायदिनो बिथाङा जानो हागौ 100% फोथायनाय दं बिथाङा विदाउट एनि क्राइटेरिया बे चान्सखौ होगोन होननानै आं सानो आरो मोनसे बाथ्रा खिन्थु जानो हागौ बेखौ हिमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे माखासे सोलोंथाइ बिफाना जानो होनो हागोन आरो मोनसे बाथ्रा बेवहाय प्रमद बर' सारा जानो हागौ बेखौ हारसिं डिसिसन लानो हागोन बिटिआरआ जानो हारसिं मोनसे खुंथाय थानाय सरकार दंब्लाबो 100% पावार दं जानो बिनाव निश्चय गैया बे आसामनि सिङावनो बे भारतनि सिङावनो नङा होमबा स' सोलोंथाइ बिफाना भारत सरकारनि सोलोंथाइ बिफाना जा बाथ्रा बुङो बेखौ जानो हागौ 100% बिथाङा नेवसिजोबनो हागोन आरो जोंनि बिटिआर सुक्तिनि दफा बादियै जानो हागौ जों सम्भब खालामनो हागोन बिटिआर सुक्तियाव जाबायदि सुक्ति खालामनानै लानो फैदो बेबायदि बिथिङाव आंनि बादिबा हाथारगोन होननानै आं सानो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा सोङो विदाउट एनि क्राइटेरियन बा क्राइटेरिया टेट ना टेट उइथ चाम क्राइटेरिया नोंथांमोना मा सानो आं मिथिया आं सानो नोंथांमोना विदाउट एनि क्राइटेरिया बा क्राइटेरियन बेखौनो लुगैखागोन स' आंबोथ' बेखौनो लुगैयो मानो होनबा बर' मिडियाम स्कुलफोरा थैलांनायनि लामायाव फरायसालियाव फोरोंगिरियानो गैया माखासे माने 30:1 रुल्सनि थाखाय मा जादों माखासे फरायसालियाव माने फोरोंगिरिबो मोना जालांदों स' बेबायदि माखासे जेंना सोमजिनानै दं बर' मिडियामनि फरायसालिफोराव स' बिदिब्ला थौले मेलेमजों एनालाइसिस खालामनायखौ बा सरकारनि फारसे जोंदावखांनाय बायदि एनालाइसिसखौ नोंथांमोना नायनानै गोजोननाय जुदि मोनाखैबा प्लिज डिसलाइक खालाम आरो लोगोसे आरो कमेन्ट सेक्सनाव आं माबायदि भिडिअ खालामनांगोन नोंथांमोना एडभाइस होबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा जुदि मोजां नांदोंबा प्लिज लाइक खालाम आरो लोगोसे जुदि चेनेलाव गोदानबा जुदि नोंथाङा गोरबोजों अननाय दंबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ अन खालामनो दाबाव स' थेंक इउ बाय बाय सी इउ नेक्स्ट भिडिअ